সকলো অসমবাসীক বা অসম চৰকাৰ বা বিটিআৰ চৰকাৰক জনাব খুজিছোঁ যে আমাৰ এই কালিপুৰ বোগাজুলি আঞ্চলিক বান কমিটিয়ে মোটামুটি 1950 চনৰ পৰা বা চনৰ আগৰ পৰাই আমি এই নদীৰ পৰা বান উঠাই খেতি কৰি খাই আছিলোঁ কিন্তু আগৰ সময়ত অলপ পানী হ'ব পাৰিছিল খেতিত দিব পাৰিছিলোঁ কিন্তু আজিকালি এই 2-3 বছৰত এনেকুৱা সমস্যা হৈছে আমাৰ ইয়াত মানে অকমান বৰষুণ দিলে ন বানটো পুৰা ভাঙি যায় ভাঙি গ'লে এনেকুৱা অৱস্থাত হয় মানে আমি এক সপ্তাহলৈকে কাম কৰিলেও বান্ধি উঠাব নোৱাৰোঁ পানী উঠাব নোৱাৰোঁ কথা হ'ল কি মানে একেবাৰে নদী বহুত দহা হৈ গ'ল এইফালে ইয়াৰ পৰা মোটামুটি 500 মিটাৰ তলত টেণ্ডাৰ দি নদীৰ বালু উঠাই কিনে খনন কাৰ্যসূচী কৰিয়ে মানে নদীটো দহা কৰি দিছে সেইটোৰ কাৰণে আমাৰ এইটো মানে দহা হৈ গ'ল দহা হৈ যোৱাৰ লগে লগে আমাৰ ইয়াত বান বান্ধাটো তাৰমানে কমপ্লিটলি তাৰমানে এনেকুৱা মানে ডেঞ্জাৰাছ হৈ গ'ল তাৰমানে যে আমি বান্ধিবই নোৱাৰোঁ এইটো চাই লওক আপোনালোকে নদী কিমান ওপৰত আছে আমাৰ দং বহুত কিমান ওপৰত আছে আমি প্ৰতি বছৰে তাৰমানে ৰাইজে এনেকুৱা কৰে যে আমি ঘৰ প্ৰতি 1000-2000 এনেকুৱা কালেকশ্যন কৰি আমি বান্ধটো বান্ধিব লগা হৈ যায় নেট দিছিলোঁ আমি এইটো বছৰত মোটামুটি 6 লাখ টকা এই নেট দিয়াতে গ'ল আমাৰ এনে পানীত গ'ল কোনো কামতে নিদিল যোৱা বছৰ আমি 6 লাখ মানে খৰচ কৰিলোঁ এইটো দং ফুটি যাওয়াতো LNT লগাই JCB লগাই খান্দাওঁতে আৰু এই বছৰ এই 2-3 দিন আগত যিখিনি অকমান বৰষুণ আহিছিল সেই বৰষুণে দি আমাৰ এই বানটো ভাঙি গ'ল আকৌ ভাঙি যোৱাৰ পিছত এতিয়া এনেকুৱা অৱস্থাত হৈছে যে মানে আজিও মানে বান্ধি উঠাব নোৱাৰোঁ পানী এনেকুৱা অৱস্থা এতিয়া আমি আকৌ LNT লগাব লাগিব LNT লগাই আকৌ পানী মাটিটো বালিটো মানে কাটি ফেলাব লাগিব তাৰ পৰাহে পানী উঠাব লাগিব এতিয়া আমাৰ আকৌ আজি 50,000ৰ কাম আছে 50,000 টকা আকৌ এতিয়া নাই এতিয়া ৰাইজৰ পৰা খুজিব লগা হ'ব ৰাইজক খুজিলে তো ৰাইজে দিব নোৱাৰে এনেকুৱা অৱস্থাত আহি আছে এনেকৈ কাৰণে আহি আমি যোৱা বছৰ আগৰ বছৰত ধৰ্ণা দিলোঁ ধৰ্ণা কাৰ্যসূচী কৰিয়ে আমি চৰকাৰক তাত এপ্লিকেশ্যন দিলোঁ মেমৰেণ্ডাম দিলোঁ যে আমাক বান্ধটো বনাই দিব লাগে আজিলৈকে মানে চৰকাৰৰ তৰফৰ পৰা কোনো এটাও মানে ষ্টেপ লোৱাই নাই যে আমি ইয়াত বান্ধ বনাই দিব লাগে ৰাইজৰ কাৰণে আমি ইমান বাৰ কৈ আছোঁ ফ্ৰমৰ তাতো গিলোঁ BTCC বটাৰ গেলোঁ অসম চৰকাৰৰ এগ্ৰিকালচাৰ মিনিষ্টাৰৰ তাতো গ'লোঁ সব মানে মোটামুটি নযোৱাই নাই গৈ মানে সব মেমৰেণ্ডাম দিলোঁ আহি চিফ ইঞ্জিনিয়াৰ আহি কিনি চালোঁ চাই কিনিও আজিলৈ ইহঁতে কোনো এটা ব্যৱস্থাই কৰা নাই बुंनो थाङोबा बोथोरनिफ्रायनो जि समाव जोङो खोथिया फोनायनि बोथोर जेरैहाय जेठ मासाव खोथिया फोनो थाखाय जों बान्दो थेनायनिफ्राय दैबानाखौ जों लोगो मोनबोदों दैबाना खनसे फैबानो ओरैबायदि माने बायो खनसेयाव जोङो थेनो हाया खनथामसिम बायनो गोनां जायो बायो दा खनथाम बायोब्ला मा जायो जों मानसि गोजा थेनो हायाब्ला जों JCBखौ लोगो लाफानो गोनां जायो लोगो लाफानो गोनां जायोबा रायजो राजानिफ्राय जोङो सान्दा खांनो गोनां जायो दा बे रोखोमनो दिनैसिम ओरैनो 26 बार माने बान्दोनि खामानिया जाबाय थारमाने 22 बार खामानिया जाबाय आरोखि दा दासिमबो दिनैसिमबो रायजो राजाफ्रा खाथिगासिनो दङ खस्थ' मोनगासिनो दङ दैया बेबायदिनो अखा हाबानो बान्दोआ बायो बान्दो बायबाथाय आरो आबाद फोथाराव दैया रानलायबाय आरो बान्दो बायनाय लोगो लोगो रायजो राजाफ्रा दावराव जाबाय बान्दोआव फैयो ओमफ्राय जाउनाव मा जायो रायजो राजाफ्रा फैनानै बान्दोखौ जेरैबायदि मावनांगौ मानसि गोजायै बेबायदि मावनो हाया रायजो राजाखौ नारसिननानै एसे एनै रां खांनानै JCB लगायनो गोनां जायो दा बे रोखोमनि जों खस्थ' मोनगासिनो दं रांखावरि दामाने सान्दा बान्दायावबो जोङो खस्थ' मोनदों थेनायावबो खस्थ' मोनदों अन्थाइयाबो जेरैबायदि खाथियाव जोङो मोननो थांला हाग्रा दाननानैब्लाबो जों बिराद गोजानाव थांनो गोनां जायो गोजाननिफ्राय हाग्रा रोगानानै जायगानि खाथि खाला अन्थाइ गैयियाव गोजाननिफ्राय रोगानो गोनां जायो बे रोखोमनि जोङो बान्दो थेना गोबां रोखोमनि बे कालिपुर बगाजुलि आन्चलिक बान्दो आफादा दा देग्लाय बोसोरावबो बेबायदिनो गोबां रोखोमनि दैबाना जाब्लानो जोंना बान्दोआ बायनानै थाङो दा बे बान्दो बायबाय थानायनि जाउनाव गोबां रायजो राजाफ्रा आबाद मावनाय फोथाराव दैखौ जे रोखोमनि मोननांगौ बे धरनै जोङो मोननो हायाखै दा जाउनाव मा जायो जोङो अखा हाबानो दै बान्दोआव फैबाय थानो गोनां जायो दा जोङो MLA नाव अबयसे बे खोथाफोरखौ खिन्थानाय जादोंमोन दिनैसिम जोङो माबा मोनसे सरकारि भाबै जेबो अनसुंथाइ मोननो हानाय जायाखै जोङो सिगांनि बोसोरावबो बेबायदिनो खिन्थाबोबाय थादों जोंनि माखासे समस्याफोरखौ अब्लाबो जों सरकारनिफ्राय जेरैबायदि मोननांगौ अनसुंथाइ बे रोखोम मोननो हायाखै जायनि जाउनाव मा जादों जोंनि गोबां रायजो राजाफोरा 5,000
आबादारि न'खर दङ बे 5,000 आबादारि न'खरफ्रा जोबोर माने थांनाय बोसोर आरो देग्लाय बोसोर माने गोबां रोखोमनि खस्थ' मोननो गोनां जादों मानोना सिगाङाव जोङो भुटान सिंनिफ्राय बान्दोखौ थेनानै लाबोयोमोन बे समाव जोंहा इसेबां माने बान्दो थेनायनि बेलायाव नाथाय मा जाहैबाय दुखु गोनां बाथ्रा जोंना नैबे मोनसे देम दङ बेहाय दैमा गेजेराव जोंनि बान्दो खाथियाव बे देमा थाथेना होनानै जोंनि दैमाया दैमाजों थांनो गारै जोंनि जाय भुटाननिफ्राय जोङो आबाद फोथाराव लांनो थाखाय दंग' लाबोनाय दंमोन बे दंग'खौ खुरख्लानानै होनाय जादों दा खुरख्लाना होयोब्ला जों मा जाहैबाय दंग'खौ फोथौनो गोनां जाहैबाय दैमाजों समान जों खालामनो गोनां जाहैबाय दैमाजों समान जोङो दंग' जावनो गोनाङाव मा जाहैखो जोङो खख्लिं लगायनो गोनां जाहैदों जोङो सप्तानै जोङो खख्लिं लगायनो गोनां जाहैदों बे सप्तानैनि खख्लिं लगायनायाव जोंना रायजो राजानिफ्राय खांनाय रां फैसाफ्रा माने 6.5 लाख थाखा खरसा जादों थांनाय बोसोराव आरो देग्लायबो बे एखे रोखोमनि जोङो दैमाखौ नेट होनाय जादोंमोन बान्दो थेनो थाखाय बे नेट होनायावबो जोङो नेट बायनायावनो आरो खख्लिं लगायनायावनो आरो JCB लगायनायावनो आरो बान्दो थेनो थाखाय अन्थाइ बल्दार रोगानो थाखाय जोङो ट्रेक्टर लानो गोनां जादों गंनै दा बे रोखोमनो देग्लायबो बोसोराव बे 6.5 लाख थाखायानो थांनाय जादों थाखा फैसा खांनायनि बेलायाव माने खस्थ' मोनबाय आबाद मावनायनि थाखायबो खस्थ' मोनबाय गोबां रोखोमनि बेबायदिनो खस्थ'खौ मोनबोगासिनो दङ नाथाय जोङो सरकारनो खिन्थाबोबाय थादों सरकारनिफ्राय जोङो दिनैसिमबो जे रोखोमनि मोननांगौमोन खस्थ' जानायनि मुङाव बे रोखोमनि जों मोननो हायाखै गोबां रायजोफ्रा दा जोंनि आफादाव बुङो आफादखौ नारसिनो जे सरकारनो जोंनि दुखु खस्थ'फोरखौ फोरमाय सरकारनिफ्राय माबा मोनसे मोननो हायो खोमा होननानै नाथाय जोङो बुंनो थाङोब्ला MLA नो जोङो फोरमायनाय जादों MLA आ खोथा होदोंब्लाबो दिनैसिम हरनो हानाय अबस्थायाव फैयाखै MLA आबो दा जायनि जाउनाव मा खस्थ'फ्रा गायनायाव फुनायाव मावनायाव दांनायाव बान्दो थेनायाव गोबां रोखोमनि खस्थ'खौ जोङो मोनगासिनो दं